नोंथाङा दिपेन बर'आ जेनेब्ला नोंथाङा ससियेल मिडियायाव फैया होनदोंमोन ओंखारा होनदोंमोन मा बुङो बेखौ? बिराद मोजां सैथो बाथ्रा, बिराद मोजां नों बे रावखौ सोंनानै होबाय। बिनि थाखायनो दिनै सारा बिटिसिआवनो शपिंखौ लानानै मोनसे बिराद सोंलु ओंखारबाय थादों। सोरबाया बुंदों ससियेल मिडियायाव ओंखारा, सोरबाया बुंदों आसिखौ मानो दानस'ना लायाखै। एक्सुवेलि बेयाव आं मोनसे टपिकखौ बुंग्रोनि। जेब्ला सासे गथ'आ होनदोंमोन दिपेन बर'आ जेनोब्ला आं आसि दानस'गोन, नाथाय बेखौसो आङो बुजायना होदोंमोन जे दिपेन बर'आ जेनोब्ला आंबो ससियेल मिडियायाव ओंखारा, दा आसि दानस'दों होननाय आं बैखौ लाबोगोन होनना बुंग्रोदोंमोन। थ' बे बाथ्राया सैथो। थ' दिनैनि तारिखाव बेफोर मोनफा मोनफा इलेक्सननि डायलग नङा होमबा? थ' इलेक्सनाव बुंनो हायि मा राव दं? थ' आंनिफ्राय दिनै बागे बागे नेता आनखि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबोथ' मोनसे समाव राजनितिखौ आङो टेक खालामगोन होननानै बुंदोंमोन ना, राजनितिनिफ्राय आं ओंखारगोन होनना बुंदोंमोन। थ' बेबायदिनो दिनै मानाव गेदेर जोंना हाग्रामा महिलारि समाबो मोनसे समाव गोबां सक्ति होदों, दा सक्तिफोराबोथ' जाफुंजोबाखै। आनखि बे राजनितिनि मोनसे डायलग बेखौ लानानै सिरियास जानो गोनां गैया। मालाबा बबेबा मोनसे पार्टिया बबेबा मोनसे पार्टि देरहालांनो थाखाय बबेबा मोनसे भाषाखौ बुंनो गोनां जायो, रावखौ बुंनो गोनां जायो। बे पलिटिकेला मोनसे गेम, जाय गेमखौ बुजिया बे बिनि बागै पलिटिक्सनि बेहा नलेजबो गैया। नोंथांनो बिपिएफआ मोनसे अफारबो होदोंमोन, नाथाय नोङो बिपिएफ दोलोआव हाबालासिनो जेननाय पार्टियाव माबोरै फैगोन होननानै बेखौ अनेक सावरायबाय थानाय जादों, मा बुङो बे समाव? नंगौ, दासिमबो आंखौ माने आंनाव बिपिएफनि गोबां नेताफोर दं, आंजों खोब रायज्लायसोयो। आरो मोनसे समाव बुंनो थाङोब्ला बिक्रम जोंहा आदाया सारा आंजों खोब मोनसे एकदम बेस्ट फ्रेन्ड बायदि आंखौ फंबाय सना होनो। आरो मोनसे समाव जेब्ला आङो बेयाव गहपुरावहाय जोंना पन्सायत जोंना गेलेदोंमोन, बे समावनो बे बुंदोंमोन जे नोङो बिपिएफआवनो था बा बिपिएफनि जानानै नों मोनसे मोजां बेफोरबायदि अफारमोन, आं बेखौ बुंथ'ला। थ' दिनैनि तारिखाव आं बेनो बिपिएफआव थायैनि जाहोना थ' बेनो माखासे आंहा मिशन आरो भिजनखौ आङो नायो। जाय पलिटिक्सआव मिशन आरो भिजन गैया आङो बेजों मालाबाबो थाया, हय जेननायानो जा हय देरहानायानो जा। थ' दिनै जोंनि गहपुराव जि जोङो भट होनो मोननाय अधिकार मोन्थायखौ मोनबाय नङा होमबा? थ' जोङो दिनै माखासे इउपिपिएलनि प्रमद बर'नि दैदेननाय बा दिनै माखासे एनडिएफबिनि थ' सुक्ति जाखांनायनि उनाव जोङो एसेब्लाबो जोङो गहपुर हिसाबै जों भट होनो मोनदों। नाथाय मोनसे समाव जेब्ला मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा थ' बिटिसि हिसाबै बेलटिनि सुक्तिखौ नोङो मास समस्तिसिमल' लाबोखादों। थ' मासनि समस्तिनि समावल' बियो बिसिमखौल' मावखागोन। अलरेडि बिनि जिथु एग्रिमेन्ट सक्तियाव जोंनि गहपुरा सोसननांगौ होननानै गैया, नंना नङा? थ' बे हिसाबै जोङो दिनै इउपिपिएलखौ सापर्ट खालामनाया एस'केङै पार्सनेलि मोजां मोननानै माखासे माने प्रमद बर'नि भिजन मिशन आरो बिनि माखासे जिथु जाथिनि जानो गोनां मावनो गोनांखौ आं नुहुरदों बायदि मोननानै बा जागोनखौ नुनानै आङो बेखौ सापर्ट खालामनाय जादोंमोन। इउपिपिएलआ मानि थाखाय जेनदों बायदि सानो नोंथांनि बायदिब्ला? थ' इउपिपिएल जेननायनि बिसयखौथ' मानो थाखाय जेनदों होनना बुङोब्ला बेथ' मोनसे खोब गिदिर कुइसन। नंगौ, बाथ्राया सैथो, सोंनो गोनांबो जानानै फैदों। दिनैनि तारिखाव बावैसो एमसिएलएआवबो 0 जानानै थांबाय, बा नैबे एमएलए इलेक्सनावबो 0 जानानै थांबाय। थ' बेनो माखासे जोंना मानाव गेदेर प्रमद बर' सारनि माखासे जिथु रायजोजों मोनसे मा होनो सम्पर्क बा माखासे गोबां जानो गोनां सुक्ति बा माबा मोनसे खोथा होनायफ्राव इसिबां माने साक्सेसफुल जायाखै बा मावनो सुबिदा मोनाखै होननानै आं सानो। आरो मोनसे खोथाया बेनो बुंनांगोन, मानोना प्रमद बर' सरकारा हारसिं सिंगल मेजरिटि गभर्नमेन्ट दानो हायैखाय, बिजेपिनि माखासे आन्दाराव एलायन्सआव थानायखाय थ' माखासे सुबिदाखौ मावनो हायैनि थाखाय रायजो राजाफ्रा बुजिस्लाबनो हायासै। माखासे समखौ मानाव गेदेर प्रमद बर' सारनो होबावनांगौ होननानै आं सानोमोन। जुदि समखौ मोनबावनायमोनब्ला जाया नङा जथेस्थ' डेभेलपमेन्ट जादों आरो बांसिन जाबावगोन होननानै आं सानो। आरो बारग' एनडिएफबिफोरा ससियेल मिडियायाव खायफा बुंबाय थायो आरोना बिटिआर सक्ति खालामनानै थगायबाय होननानै। एक्सुवेलि बिटिआर सक्तिखौ खालामनानै थगायनाय होननाय सोदोबा खोब मोनसे बियो नंखाय प्रसाद, बेफोरखौ साननो नाङा। माखासे बेयाव नों आं बुंब्ला जाया, बेयावहाय माखासे एनडिएफबिफ्रा खोब गावसोरखौनो बबे एंगेलजों थानानै, दा मोनसे खोथाखौ आं सुदै बुंसै, एनडिएफबिया दिनै माखासे साबेसे गदों नोंथांमोना फोथायगोन नामा? आजि बै मानाव जेब्ला मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि सरकारावबो दंमोन, अब्ला जोंनि एनडिएफबियाबो 6 दंमोन। बै समाव जेब्ला रन्जन दैमारिया जेराव दंमोन, थ' बै समाव बख'नो थाखाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारिया बहाथो दङमोन। दा बावैसोनि गेजेराव प्रमद बर' दैदेननायाव जिथु प्रसेसखौ खालामनानै गालांबाय, जि एसे एनै गबाय, बिथांमोना जेल सिङाव थानानै मिथिया सोर बख'दों सोर मावदों। थ' दिनै माखासे मानसिफ्रा बेखौनो मिथिया हसिया किसुमान ससियेल मिडियायाव गोबां नंखाय प्रसारो, बेखौ माने मिथिनो थाखायब्ला बिथांमोना गाव गावनो लिडारफोरजों मोनसे माने टक जनो नांगौ। आरो गोबां मानसिफ्रा बुंसोदों नोंथांखौहाय फैसानि थाखायसो बेफोर खामानिखौ मावदों होननानै, मा बुङो बे समाव? माने जितु आंनि इउपिपिएलआव थानानै जितु केम्पिं खालामनाय, स्किम दानाय, अरुनदय दानाय, गासै बिथिंखौ देखायनायाव माने आंखौ फैसा जादों होनना बुंदों, नङा होमबा? थ' आं बेखौनो बुङो, फैसाया आंनि थाखाय गिदिर नङा। फैसानि थाखाय आं मालाबाबो खामानि मावा। फैसानि जुदि खामानि मावोब्ला आं माने बिपिएफआव थानानैबो आं बेखिनि खामानिखौ मावनो हायोमोन, नंगौना नङा? थ' दिनै बाथ्राया थार आरो सैथो। आं जितु ससियेल मिडियायाव आंनि जितु पेजाव आं गोबां माखासे स्किमफोरनि बागै
आं जितु दिन्थिदों बा खोन्थिदों बे आंनि खुद गोसो जानानै दिन्थिनाय नङा आंनि नंखाय फोलानाय नङा माखासे जितु बेफोर स्किमनि जितु डाबल ए लेटार मिथिखायो नङा होमबा थ' बेफोर प्रुफखौ आङो अलरेडि लानानै अफिसियेलि लाबोनानैसो बे स्किमखौ दानै मा जादों बेखौ आं अलरेडि खोन्थादों बेयाव आंनि फैसानि जेबो खोथा फैया फैसाया आंनि थाखाय आं फैसानि मालाबाबो खामानि मावा आरो जेब्लासिमबो मावनाय नङा आं जेब्लाबो जाहाथे इयुनसिम जोंनि बर' जारि समाजाव बा बर'नि बे फिसा फिसा दला थांना थानानै माबा मोनसे मोजां मावलांनो हायोब्ला आं बेखौसो सापर्ट खालामबाय थागोन